सा भारताव जोबोद गुसु आरो अखा हानाया सुबुंफोरनि जिउ खुंनायखौ दुखुनांथाव खालामदों। सुलुंनि बायदिब्ला अखा हानायनि उनाव दिल्लीयाव खुवा खुनाया बाङाइ जादों, नाथाय बाराव गुसु आरो सिदोबथिया सुबुंफोरखौ न'नि सिङाव थानो गोनां खालामदों। बोथोर बिगियान बिफाननि बायदिब्ला 22 आरो 23 जानुवारि खालि दिल्लीयाव अखा हानायजों लोगोसे गुसुआ बांसिन जागोन। भारतारि बोथोर बिगियान बिफाना बुंदों दि 22 जानुवारिनिफ्राय मोनसे नैथि सोनाबारि हेंथाया बे ओनसोलाव गोहोम खोख्लैगोन, जायनि जाहोनाव बै सानावनो नोगोराव अखा हानो हागौ। भारतारि बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होदों दि 22 निफ्राय 23 जानुवारिसिम सा सोनाब भारताव गोबां अखा हानायनि आसा दङ। बेनि अनगायैबो फैगौ साननैसिम बे ओनसोलाव रोजानिफ्राय जोबोद रोजा खुवा खुनायनि जाथावना दङ, जायनि उनाव गोख्रैथिया बाङाइ जालांगोन। IMDआ बेखौबो सांग्रांथि होदों दि तामिलनाडु आरो खोला केरेलायाव अखा खोरोमनानै सारअन्थाइ गोग्लैनायजों लोगोसे गोबां अखा हानो हागौ। 21 जानुवारिसिम सोनाबारि हिमालय ओनसोलफोराव अखा हानाय एबा बरफ गोग्लैनायनि आसा दङ। 21 जानुवारिनिफ्राय 23 जानुवारिसिम सा-सोनाब भारतारि हायेनफोराव अखा हानो हागौ। 22 जानुवारि खालि राजस्थान, पान्जाब, हारियाना आरो चंडीगढ़आवबो बेबादि बोथोरनि थासारि जानो हागौ आरो 22 आरो 23 जानुवारियाव सोनाब उत्तर प्रदेशआवबो बेबादि अखा हानो हागौ। बेनि अनगायैबो 23 जानुवारि खालि उत्तराखन्डआव गोबां बरफ गोग्लैनायनि आसा दङ। 20 जानुवारिनि फुं आरो मोनायाव बिहार, उरिष्या आरो उत्तराखन्डआव रोजा खुवा खुनो हागौ। बेबायदिनो उत्तर प्रदेश, सोनाब राजस्थान, पान्जाब, हारियाना, चंडीगढ़ आरो पान्जाबाव 20 जानुवारिनिफ्राय 24 जानुवारिसिम खुवा खुनायनि आसा दङ। 24 जानुवारिसिम सोनाब बेंगल, सिक्किम आरो मध्य प्रदेशआव खुवाया थागोन आरो 21 जानुवारिसिम मणिपुर, आसाम, त्रिपुरा, नागालेन्ड आरो मेघालय बायदि सा-सानजा ओनसोलफोराव रोजा खुवा खुनो हागौ। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।